Star falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the daylight. I swear perfectly, is there really the end? Just so like a stranger, so far away from me. 오늘은 하나 볼지는 혹시 거쳐요. 그दिन सोलिनो हांसिया दिनै आबोसो फालियो सफैथिजोंना गाबोन खिनो थाखाय मस्ला मोनबाय गायदा मोनबाय सेंग्रा मानसिनि थिगजों नाङाखिसै मोनबाय जोरबाय मस्ला जोबाय जोरबाय दावखोबाय अरे नेफुल ब्रह्म नों हांसोदोंमोन ना आइए नोंहा नांहैबाय हरबाय उदै मेजेम जादों बेखौ नुवाखै खारनो हाला दोननो हाला बोरै जालांनांगौ जोङो 150 किफरमेन बन्द लागाहत किफराव आइ हगला जोबथाबा लागा जोंना दैमालु बर'आ जोरबाय दैमालुआ मोजां गेलेगासिनो दङ खेलाखौ लागा थगायदों गायहैनायखौ बिथांमोनहा खस्थ' खालामनानै दिन्थिगासिनो रायजो राजानि मेगननि सिगाङाव फेन माबा जासिगौ मोनथाराखै बिथाङा गौतम ब्रह्मआ रेडि मस्ला मोनबाय मस्ला लं जहरबाय बुथुरा मोनदोंमोन हारामा बोरै बोरै बारु जायो हारामा फारियाबो जोबोरैनो सेम जादों हाया आरो जोंहा बोराय हानजानिफ्राय लेंहर जाखानाय साइना ब्रह्म सोरबा बोराय हानजानिफ्राय लिंदोंबा जोंहा दंखायो जै अंगरा जोबाय बलखौनो गायनानै सेंग्राफोरखौ गाहायाव खस्थ' मोनो रावबो गुस्सा जाखा लाबे दङ विद्या ब्रह्म पुराना गोदो प्लेयार गेटलि लावदुंग्रा ब्रह्म लावदुंग्रा सेंग्राया दासिमाव गरसे देरहानानै दङ बोराया खेलाया साबसिन जादों नाथाय गल सोग्रायाव गैया सेंग्रा ओमफ्राय 99 सोदों बे लावदुंग्राया गलनि सोग्राया माने किपाराव थायाब्लाय काम्फा ब्रह्मआ सेंग्रानिफ्राय सोनाय जाहैबाय काम्फा नाम खरा काम्फा ब्रह्म सिंगला हिरहोदोंमोन खाबालाम फोथाराव नांगिरनानै गावखौनो थिंखला मोनबाय थगाय जाबाय थिंखला मोनबाय थिंखला थगाय जाबाय थिंखला गोग्लैबाय
बिनिफ्राय खारला लांनाय बथाना लावदुम मोनबाय लावदुम गिदिर हरबाय धोनी मोनबाय धोनी ओइ लाइन्समेन बारा जाबाय बन्द धोनी नङाबा हाबामोननो जेबो नङा दाबो सोबनो हागोन सेंग्राफ्राबो बोरायफ्राबो फोरोंलानो बारा गैया आयसा हाबोब्रा खेले खेलेनि माबाखौ एसे नायनानै गेलेनांगौरा गेलेग्राफ्रा नै जोंना लावदुमफ्रा हेड होनानै मेगङा थगायजाबाय ओरै जोथोन जानोसैमोन दे बिहरबाय आवटमोन लागाय आवट जाबाय आदरालाय गाया बिथाङा सिरियै नायनानै दङ बिथाङा जेन मोनसे माबा मोनसे डनेसन होलांगोन बिथाङा आब्दुल कालामनि लोगोमोन आब्दुल कालामनि साथ्रमोन बिथाङानो दा सौदि आरबनिफ्राय फैनानै दंफैयो भाषा गाज्रि खोनाबाय बोरायनि ना बुंबाय उनाव गोलैनो ना मानो आयौ बारस'लांबायलै जोनो सानसेखौ मोनखाया हाजों जोलै बार हाबो हानजाजों गलायनांगौ हानजा आयौ होनांगौब्ला रिफ्रिमेन्टआ द्रबल होलाय बल गेलेनो द्रबल हो गेजेराव द्रबल हो जाय जोनो मोनैया मोनगोन ना दावनाव गानजायोलै माबाया रेफ्रि बल गेलेलायनाय खोथा मैसो जाथारला माथो गैलालै माबा बायदिसो नुबाय रुना गाहाय आलासि आजौ आलि आब्दुल कालामनि छात्र दङ थिंखोला हरबाय थिंखोला गोदोंमोन आसोला जाय सोनो हागोन बिथांमोनाव मिथिनो हायो मोनसे जाय बिथांमोना गल सोनो हायो बिसोरनि थाखाय मिथिख'नो हायो मोनसे बिराद गिदिर प्राइज दङ सोर सोर अननानै मा मा होदोंथाय सोर रुफा होदोंना ब्रन्ज होदों बेखौ रावबो मिथिनाय नङा आं मिथिनो दा लुबैयो रायजो राजा बिथांमोन आउट बॉल आउट करबाय सेंग्रा सेंग्राया सिंगल सिंगल खावलांथा आं बायदि खर' गुजों गिखोना माखो लेखाखो निहुमाबो जाथारला माथो बे खाम्फाखौ गियो नामा ओमफ्राय बे सेकेन्डरि खेलायाव जोग्राखौ गियो नामा खाम्फाखौ बसुमतारिया लागाव हरबाय पास हरबाय लांखा गावराव डिसि गावराव नों खारनो हाला नामा मेजेम बसा जाबाय नामा दैयाव जाय गल सोनो हायो बिथांमोननि मुङै मिथिख'नो हायो मोनसे प्राइज दङ जोंना दावालियानो सिंजों प्राइज होफैखादों दरहाय आयौ मानसिखौ लाबाजोबखायो
मोनसे सुरेश ब्रह्म फंबाय जों मोननै मोनसे गोनां खाम्फा मोनदों खाम्फा जोबदों खाम्फा मोनबाय हरै जोहरबाय हरै थांबाय बला सोनाबथिंजाय हरै जैसेमिना रावनिबो गुस्थियानो नाङा बोराय बोराय सेंग्रा सेंग्राबो रावनिबो गुस्थियानो नाङा इन्टारेस्टिं खेला Come. Now. Lan thumsim mama nang khaya. Now, sense to one out, stand down. Out. Go now. No. Hey, whatever. How now? Really now. Long. Now, long. Muni nama dah ke kelima sih. Yes, no. Bang, you. Yes, no. Chắc biết phải dùng khai yêu, phát qua chữ. Sisi regular sama. Langsung rea, umur ngalah sih. Ayo, jangan kalau. Abang. Bawa mana? Yes, sir. Mama, terus. Wah, mana salah pun dah salah bukan? Mana salah? Isi lo sekali juga. Hai tu nasi. Lama cari siapa? Ayo ni. Absen je mana kena masih? Refaris bagai, usah je. Deh. Refinement last project orway. Single phangbai. Dia chobi single phangbai. Refinement lah. Ini harimu nanggo. Ini harini bahasa rumah. Dia mungkin nationally mahadini. Usah barang kau ni. Usah barang. Itu semua macam begini sama. Barang harga kan aja ni. Memang labdong. Samra kerja ni boleh kan? Nasa bangun labdong. Bermahadini macam kela, bawa macam pergi. Cina barang kau ni. Kampung Mumbai. Sport. Itu dah senang je. Jawa rujuk. Siapa gerung deh. Kela tu. Excellency, why not allow me over the now? Sana siapa yang nak? Đâu? Hey!
Beturang khawak itu apa? Mobil lalang.